आरो मावबावगोन अनेक मावबावगोन नोंसिनि प्रमद बर' बायदि हाग्रामा महिलारि बिथाङा गांगा थेफा नङा नोंसिनि प्रमद बर' फेरेंगा राकेश बिसोर गांगा थेफा गोहो गोलोन्दां बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि निउज चैनल बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि निउज चैनल लेकिन हमारे पास देख लो 24 मिसाइल छोड़े इंडिया ने और एक भी नहीं बर'नि निउज चैनल बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि बर'नि निउज चैनल बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि दा नैबे बाथ्राखौ सोर बुंदों जोङो बयबो मिथिगौ बिथाङा सासे मुगानि थान्दै बिथाङाबो मोनसे समाव निउज चैनेलनि मानसिमोन मुगानि थान्दै बिथाङा गावनि खुगानिफ्राय बुंदों बर'नि निउज बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि दा जोङो मा बुंदों फै खोनासंनानै लानि आरो बिथाङा बुंबावदों उदैयाव अन्थाइ जाबाय मानसिफोरखौ थगायनायनि बिथाङा रायजो राजाखौ थगायनायनि थाखाय उदैयाव अन्थाइ जाजाबाय दैट मीन्स एसे साव होनाय टाइपै माने बिथांनाव बेबायदि सावा नांथारनांगौ बा नांनाया मोजां जादों बेबायदि अनुभब लानानै बेबायदि साननाय लानानै बेबायदि इन्टेनसन लाना गोसो लानानै बिथांमोना बेखौ लिरदों दा बेयावहाय बिपिएफनि माखासे सापर्टार बिथांमोनहाबो बा बिटिसिनि माखासे जोंनि बर' रायजो राजाफोरा बा बर'जों लोगोसे गुबुन हारिनि जाय हाग्रामा महिलारि बिथांखौ मोजां मोनो बिथांमोनाबो दिनै बे फेसबुक पस्टनि सायाव रावबो गोजोननाय मोनाखै आरो दिनै बेखौ लानानैनो कन्टेक्ट खालामलायनायनि गेजेरजों दिनै माखासे बड'लेण्ड बुब्लिमोन बायदि चेनेला निमाहा बिदों बाय मिस्टेकलि थांदों होननानै बुंदों दा बे बुब्लियाव बिथांमोनहा जुदि मिडियानि सायाव एसेबां नलेज दंब्ला गावसोरखौनो निउज चेनेल होननानै लाग्राब्ला मालाय लिरनायखौ मानो कपि पेस्ट खालामखो बाय मानो कपि पेस्ट खालामखो आरो जाय दलाय बिद्द बिटिआर बि बोथोर बे फेसबुक पेजखौ जों सिगाङावनो डाउट दंखायोमोन बेवहाय जेब्लायबो खायसे बै मीडिया फोथाराव निउज कभारेजनि थाखाय ओंखारबाय थाग्राफोर नङाबा बेखौ सोर सामलायनो बड'लेण्ड बुब्लि चेनेला मा होननानै बुंदों जों रायजोनि जानानै खामानि मावनांगौनो आरो जेराव लिडारफोर बुङो बेखौ जोङो पाब्लिश खालामनांगौ होननानै बुङो थिगखौनो बुंबाय दे नाथाय नोंथांमोना इउपिएलनि थाखायब्ला गोदै बिपिएफनि थाखायबा गोखा जेरावहाय माबा मोनसे बिपिएफनि गाज्रि क्लु मोननाय बायदि मोनब्ला बेखौनो माने थाव फुनदेरनानै सुनु पाउडार लगायदेरनानै बाथ्रा बुंग्रा बे बड'लेण्ड बुब्लि चेनेल बड'लेण्ड रादाबानो नङा होमबा हा इउपिएलनिबा गोदै माबा मोनसे दाय जादों भाइरेल जादों इउपिएलनि मानसिफ्रा माथो जेबो निउसआनो ओंखारा दा अब्ला नोंथांमोना थोंजोङै बड'लेण्ड बुब्लिया फेरेंगानि निउज चेनेल बड'लेण्ड रादाबा प्रमद बर'नि निउज चेनेल होननानै बुंना लानो मानो लाजिखो नंगौखौ बुंबानो जाबायना सोरबा मोनथियै दं नंगौखौ बुं मोनथिबाय चेनेलाव मावनो नालाय रायजोनि थाखाय मावनो नालाय रायजोनि खामानि माव मा नंबां जबां इउपिएलनिबा मोजां बुंबाय बिपिएफनिबा गाज्रि बुंबाय आरो बर'नोस इउपिएलआ दिनैसिम 5 बोसोर सरकार सालायनायाव जेबो रायजोनि थाखाय मोजां खामानिखौनो मावनो हायाखै बेखौ मानो मावाखै होननानै बुङाखै बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै जिर'निफ्राय दिनै बेबायदि बेबस्था बेबायदि अबस्थासिम लाबोनो हादों अब्ला बिपिएफआ मा मावाखै जेबो गोहो बोलोआनो गैया खिन्थु खुगायाव बा जा गिदिर थोद लाजिनो रोङोना रोङालै नोंसोर आंथ' सानो नोंसोर मानसि हारिनि बे मानसि जादावनो गोलैया खोमासो सानो आङो मिथिबाय दा बिसोरजोंनो नोंसोर बड'लेण्ड बुब्लि बड'लेण्ड रादाब बे चेनेलाबो बे गांगा थेफाफोरजों थांफानानै गांगा थेफाफोर बायदि जागोन ना जाया जुदि नोंसोरनि गोरोन्थि होननानै साननानै लादोंब्ला नोंथांमोना इसोरनि खाथियाव आरज गाब बे गोरोन्थिनिफ्राय जोंखौ निमाहा होदो आफा आनान गसाइ होननानै इसोरा निमाहा होयोब्ला इसोरनि खोथा मानोना गासिबो इसोरनि आखायावसो स' नोंथांमोना अन्थाइ जानानै अन्थाइ अपारेशन खालामनायावनो रुंसारि जायोब्ला जोंहाबोथ' सानै मानि एफा मोजां निउज एडिटर इन चिफ रिपर्टार निउज रिडार एंकर गासिबो गोमाजोबगोन ना जोंहा बेसेबां खहा जागोन होनबाना आरो सानै बर' लाइमोन जिउ खहा जानाय जागोन बेखायनो इसोरनि खाथियाव आरज गाब जाहाथे इसोरा निमाहा होयो आरो नोंथांमोननि गोग्गो आरो गोलाव जिउमानि थाखाय इसोरा नोंथांमोननो
बोर सारस्रियो बेखिनिखौ आं आफा आनान गसाइनिसिम सिन्थिनायजों लोगोसे थ' लोगोफोर रायजो राजा नोंथांमोनाथ' खोनाखाबायानो भिडिअखौ नुनानै दा बिथाङा मा बुंबोखो सोरनि सायाव जोङो बयबो खोनानो मोनखाबाय लोगोफोर। थ' सोरबाया मोजां मावो सोरबाया गाज्रि मावो, गाज्रि मावग्राया बुंजानांगौबो जायो। बेराफारसेथिङै राजनिथिक लिडार बिथांमोना जुदि सामा मावोला बिथांमोना सोरबा सासेजों सोंखारि जानांगौबो जाखायो। दा अनेकथा रोखोम सोरजोंबा माबा मोनसे बुंजानाय, सोरजोंबा माबा मोनसे बुंजानाय, सोरजोंबा माबा मोनसे फान्दाय जानाय बेफोरबायदि जायो। बेनिखायनो जोंनि बर'नि राजनितिक लिडारफोर मोजां माव आरो मोजां रायजोनि खामानि मोजाङै माव। दा दिनैहाय ससियेल मिडियाखौ लानानै दिनै जोंहा ब्रादार मुगानि थान्दैया ओरैबायदि मोनसे खोथा बाथ्राखौहाय दिनै रिजायनानै नायदों एबा बिथांमोनखौ बुंदों। नंगौबो माब्लाबानि समाव ना गाव गावनि माबा मोनसे जायोब्ला सिखोमानानै दोननाय, सोरनिबा माबा मोनसे नंथारिखौनो नंगौ होननानै बुंनाय, थिग बेबायदिनो दिनैहाय बिथाङा नोजोर बोनानै जोंहा ब्रादार मुगानि थान्दैया बुंबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना गासैबो बिथांनिफ्रायनो खोनाबोखाबाय। आङो भिडिअखौ बे सेकेन्डआवनो दोनथ'नाय जासिगोन। थेंक इउ स' माच, लाभ इउ अल।